रायजो राजानिफ्राय जोङो दासिमबो दतमा मण्डल हिसाबै बा दतमा समष्टि हिसाबै जोङो फ्राय जिखुनु जनगोष्ठी गासै थानाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो दा मोजां हेफाजाबखौ मोनगासिनो दङ। जों नुनो मोनदों नोंथांमोनहा फिथाइ गिदिरफोरखौ गिनायजों लोगोसे गोबां जयैनो हाबाफारिफोरबो लादों। बबे राजखान्थि दोलोफोर बिथांमोना बिसेसकै BPF आरो UPPL आरो बे गुबुन गुबुन सोरबा BSP आरो कंग्रेस दलनिफ्राय फैनानै जोंजों बाहागो लाफैदों। बिथांमोना नोंथांमोनखौहाय फैबाय थानाय फिथाइफोरखौहाय मदद होनो फैदोंना गासैजों फैनानै आरो थांफिननाय थांखि लादों? जोङो दा मोनदांदों जायफोरना दा जोंजों फैगासिनो गावसोरनि गोसो जानानै सम्भबसो जोंखौ गारनानै थांनोबो सानाखै आरो बिसोर फैबाय थानाय बै राजनितिक जे परिबेस आरो बे बिसायख'थिनि जे मोनसे आबहावा बेखौ नुहुरदों आरो जों जे देरहाखागोन सरकारखौ बिजिरगोन लागोन बे फोथायनायजों बिथांमोनहा जोंजों फैदों। जों दिनै मामानिफ्राय सानसेमानियाव बागमारा आरो लावदङा बै सोनाब लावदङा एलेंमारि खारबिल आरो बे नाराबारि बिदिनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय गोबां मानसिफोर दिनै 200निबो बारा मानसिया जोंजों जयेन जादों। जों नुनो मोनो जोंनि बे टाउनावबो गोबां बाहाय माने बुंनो थाङोब्ला सानफ्रामबो जायो फैयो बिथांमोना जयेन जाफैनानै आरो जोंनि बुथ कमिटिजों ज' थानानै लोगोसे खामानि मावनो साखाफारा जानानै थायो। जयेन लानानै रावबो एरायनानै थायाखै आरोखि। दिनैनि दिनाव जुदि इलेक्सना जायोमोनब्ला जोङो माने जथ' माने बे खमब्लाबो 60% भटआव देरहागोन बे खाथांखा आरो फैबाय थानाय समाव मानसिफ्रा जोंना गोबां बांबोगासिनो दङ आरो जेब्ला जों मनरन्जन ब्रह्मनि टिकेटखौ डिक्लेयार होगोन होनब्ला जों सानदों जे बेहाय लाथ्र'नो हायि रोखोम परिबेस जोंजों फैगोन आरो मानसिफ्रा। आं नांगालनिमोन। नांगालाव थानाय समाव जेबो उसुबिदा मोनाखै। आच्छा बे बिजाबावहाय राजखान्थि दोलोनि एमसिएलएनिफ्रायबो जेबो जेबो दङ। जगान जानाय जादों। औ आं गोसो जानानै जानाय जादों। दा जोङो 8 जन फैदों। दङ आगोलाव फैखांखाबाय। थाङा